दिनै 22 बोसोर जाबाय सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि मुंख्लं जानाया 2000 मायथाइयाव दिनैनि 19 आगस्ट खालिनो बिथांखौ इनाय भाबै गावथारनाय जादोंमोन आरो बिथांनि दाया जेबो नङामोन। जों मिथिनायाव बिथाङा हिंसाखौ मोजां मोनामोन, बिथाङा उग्रपन्थी कार्यकलापखौ मोजां मोनामोन। बिथाङा समाजाव शान्ति सम्प्रति जाहाथे जोंनि गेजेराव मानसि हिसाबै थांनानै थानो हायो, बिथाङा बे सान्थौजोंसो बिथाङा हदाय बिथाङा हांख्रायबोदोंमोन। आरो आफादगिरि जानाय समाव बिथाङा गोबां समाव गावनि आफादगिरिनि बिबुंथियाव बे खोथाखौ बुंदोंमोन जे अहिंसा परम धर्म महात्मा गान्धीनि बे अहिंसा धर्मनो बिथाङा फोथायसुलामोन। आरो दिनै भारतबर्षआ मोनसे धर्म निरपेक्ष एबा सेकुलार कान्ट्रि हिसाबै बिथाङा अराय बुङोमोन जाति धर्म निरपेक्षे सब जातियानो मानसियानो अधिकार मोननांगौ, सांबिधानिक अधिकार मोननांगौ। आरो बे सांबिधानिक अधिकारनि गेजेरजों मोनसे हारिया थांनानै थानांगौ आरो मोनसे हारिनि राव थुनलाइया जौगानांगौ, बेखौसो बिथाङा सानबोदोंमोन, बिथाङा बुंदोंमोन। नाथाय बिथाङा ससेयावनो माखासे मानसिफ्रा बोराबनानै बिथांखौ अनाखाना दिनैनि 19 आगस्ट खालारावनो बिथांखौ 2000 मायथाइयाव गावथारनाय जायो। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशेल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया, खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 036612705550 9957644326 आव फन खालाम।